हाखरजों लागायनि ओमफ्राय नामा आरो गफायाव मोनफैदोंखो हाजो गफायाव नायदो एबारना माबायदि ओरैबायदि जायगायाव दंफैयो जोङो हाजो गफा आजा दै गदों बे खायदा जायगायाव थाफैजोबनोलाय सोरबा मिथिनोलाय गरम खाले गरम बेलेग जाबाय जायगाया इयो सिगां बिदि नङामोन बारा एसे बेलेग जाबाय एसे गोजौ आरो नुहुरस'वा माथो सिनाया माबाखौनो नोरै गिदिंनानै ओइयावसो ओइ मोनसे नुहुरनाय खनायावसो गावदानो ओइहाय जों खाथियाव जों थाबा नाखौ लाख'नो हाया माथो माबाखौनो गोजौआनो माला मोनबावनांगौ जाखो नै माथो बाना बे खन्द'आव जों ना हमग्रासोमोन इयो इयो गैयामोन ना हमो जों दुब्लियानो खबजोब्बाय आरनि बारायनाय
अयथासार गोजौद्रायलै इहा बेलेग नुथारो बेखौ ने नै फख्रिया बे फख्रिया ना ओइसिम गुवारमोनलै इ मोनसे दं आरो फख्रि दं फबजोब्बाय ना इबो फख्रिसोमोन र' इबो फबजोब्बाय नै इखौ कम्पानि बानायबावबाय